hari sawnai sigaवनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांनि सिनायथिजों लोगोसे गनायनाय ओंखायनो मानगोनां दुलाराय बाथौ नेहाथारि गणेश दैमारि सार बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो बाजै आफादखौ खावलायबाय। बिथाङानो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहायनि आथाय लोगोसे जोंनि बे हाबाफारिनो आलासि बायदियै बाहागो लाफैनो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि रातिराम बर' सार बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव सफैनो हादों। बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। बिथांखौ मान बावगोन उदालगुरि जिल्ला निफ्राय गांसे आर'नाइजों जोंनि आबाद बाहागो लाफैनो हादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रां सानखांगिरि बापुराम बर' आदा बिथाङाबो जों दंफायो। बिथांखौबो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों सिनायथिजों लोगोसे बरायना सानबाय। बिथाङा जाबाय बापुराम बर' उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रां सानखांगिरि लोगोसे हाबोलिसिं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि। साबायखर बिथांनिसिम बे समावहाय दिनैनि बे उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि मोनाबिलि समनि गोथार गोजोन हाबाफारिखौ फोजोबनायनि थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि गणेश दैमारि सार बिथांखौ खावलायबाय। मेथाइआ आलो गोजोन रोजाबोमोन। अन्नानै मालायफोर खाथियाव रानना दोननांगौ। हाबाफारि लाखानाय बायदियै मोनाबिलि समनि मानगोनां गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङाबो सौजोबबाय। लोगोसे गुवारै बिबुंथि लाखिनो थाखाय आं उदालगुरि दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि हाबाफारिनि गेजेरजों मानगोनां आबादारि सावजेनगिरि गणेश दैमारि सार बिथांखौ आं गुवारै खावलायबाय। गिबियावनो उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि 30थि बोसोरारि सावरायमेल बोसोरारि जथुम्मा बेंगसला बाथौ थानसालियाव खुंनो लानाय दिनैनि बे मुलुग गोजोन जा मोनाबिलि आलारि फोजोंनाय बे हाबाफारियाव बाहागो मोननानै आरो बेजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि उदालगुरि जिल्लानि नेहाथारि लोगो नेहाथारि बेनो उदालगुरि जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हानाय हाबाफारिनि बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे लाइमोन बिबानगिरि नोंथांमोन दौरियासानि नोंथांमोन आलारि बाथि सावजेननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोंनि आलारि बाथि जायखिजाया समावनो माबा मोनसे हाबाफारि लानायनि आगोलाव जों बै आलारि बाथिखौ गिबियाव लागोन आरो बेजों लोगोसे दिनै बिसरनि बा मुलुगाव थानाय गासै सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोना होफैनो हाथों आरो दिनै बाथौ धोरोमनि जिखिनि खामानि मावबोनाय मोनसे सोरां नोजोरजों आवगायलांनो हाथों आसा खालामनानै आरो जोंनि बे उदालगुरि जाखिनि सावरायनो लानाय बे हाबाफारिया जाफुंसार जानो हानायनि
बाथौखौ बैसागुखौ खुलुमलांनो थाखाय जाखिनि लाइमोन आफादनो आरो जों अराय सम बेबायदि खामानि मावलांनांगोन आरो बेनि थाखाय जेनेरेसनफोरखौ जिल्लानि गामि आफादजों लोगोसे फैनानै दिनै लाइमोन आफादनि हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन। उदालगुरि जिल्लायाव दिनै जाबायदि साननायनि हाबाफारि बे हाबाफारिनि खामानिफोरखौ मावलांबाय थागोन। मानोना बर' मानसिनि गेजेरावबो जानानै थायाखै बा आसामनि गेजेरावबो जानानै थायाखै। दिनै भारतबर्षआव गोसारनानै थाबाय आरो भारतबर्षनि बायजोआवबो जेरै बांलादेश आरो नेपालावबो दिनै बर' मानसिफोर दङ आरो बेवहाय बाथौ धोरोमा गोसारनानै दङ आरो बेजोंनो जोङो दिनै लाइमोन आफादनि जिखिनि दङ आरो बेबायदि दावबायनो हानाय बे लाइमोन बैसोआवनो जेरै धोरोम फोसावनायनि जिखिनि खामानिफोर दङ बिथांमोना उननि समाव माबायदि हाबाफारि लाबावगोन लाइमोनफोरा बोरै जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनो हागोन फोथांनो हागोन जोंनि आर'जनि बिथिङाव जों आर'जखौ गोग्गोम खालामनो हानायनि आरो लाइमोनफोरनि गेजेरजों जेरै फोसावनाय हाबाफारिया दिनै आरो ससियेल मिडियानि जुग ससियेल मिडियानि जेरै जेखि प्रग्राम जाया मानो बे ससियेल मिडियानि गेजेरजों जायखिजाया प्रग्रामफोरखौ फोसावनो थाखाय दुलाराय बाथौ गुरुनिफ्राय खावलायबोबाय थादों। मानो होनोब्ला दिनै जोङो बेबायदि मेल मिटिं खालामबाय थानायनि अनगायैबो जोङो इलेक्ट्रनिक मिडिया ससियेल मिडिया प्रिन्ट मिडिया बिथिङावबो जोङो सांग्रां जानांसिगोन। मानो होनोब्ला जोङो दिनै बाथौ धोरोमखौ बै बर' मानसियाबो सिबिया जे गुबुन धोरोमाबो दिनै बाथौ धोरोमखौ ग्रहण खालामनानै लाबाय आरो बिथांमोनखौबो जोङो जोंनि मावनाय दांनाय जोंनि आसार खान्थि डिसिप्लिनफोरखौ जोङो दिन्थिलांनो थाखाय जोंनि ससियेल मिडियानि जयैबो जों खामानि मावलांनो हायो। आरो थिग बेबायदिनो बे खामानिफोरखौ लाइमोन आफादा दिनैनि समाव हाबाफारि लानानै बेबायदि खामानिफोरखौ जिल्ला बा बियाबनि गेजेरजों गामि लेभेलाव खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव जोङो बिबान जायफोरा बिबान मोननानै खामानि मावदों जेरै बाख्रिजाथावना उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि जिखिनि खामानि मावनाय जिखिनि थुबुर थाफैदों गावनि सम बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो धोरोमनि बिथिङाव बे खामानि मावफैदों आरो बिथांमोनखौ जोङो दिनैनि जायनि आफादफोराव बेबायदि सुबिदा होनायनि थाखाय दिनै जिल्ला आफादखौबो जों बायख'नांगोन। आरो मानो होनब्ला उननि समाव जाबायदि जों बेबायदि हाबाफारि लानांगौ जिल्ला आफादफोरा बेबायदि मदद खालामलांबाय थानांगोन। आरो दिनै दौरि आसारि बिथांमोनाबो दिनै लाइमोन आफादनि प्रग्रामाव बाहागो लाफैदों। दिनै माखासे माइनावफोराबो बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो जोङो उननि समाव जोङो ज' ज'यै खामानि मावनांगोन। होमब्लासो दिनै जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि खौसेथिखौ जोङो मुलुगनाङाव जों फोसावनो हागोन। आरो बेनि थाखायनो जोङो गिबियावनो जायखिजाया प्रग्राम लानायनि आगोलावनो जों बे गोजोन आलारि बाथिखौ जों बिश्व दरबाराव बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय आरो जों बेनो जोंनि मोजां सिमां मोजां जोंनि साननाय आरो जों खौसेयै खामानि मावलांगोन। बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगाव गोसारहोगोन आरो जोङो ज' ज'यै खामानि मावगोन। आरो बेखिनियावनो बे मोनाबिलि समाव आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय। आरो गासैनिसिम बे साननैनि हाबाफारिया दिनै मोनाबिलियाव जाखिनि हाबाफारि सावरायनो गोनां दङ बेयो गोजोनै जालांगोन। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ बेंखननि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोननिसिम गोजोनै जोबलांगोनखौ बोराइ बाथौनि सायाव आर'ज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन। बे समावसो आं जिखि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गोथौ लाइमोन आफादनि सावरायनायनि हाबाफारिनि गेजेरजों मुलुग गोजोन आलारि फोजोंनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गोथौनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लानानै जोंनि मुलुग गोजोननि थाखाय गोथार आलारि फोजोंनाय हाबाफारिखौ खुंफुंना होनायाव लोगोसे आलारिखौ सावना होनो थाखाय जोङो उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनिफ्राय मानगोनां गाहाय नेहाथारिसिम रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो मोननैजिनै बे हाबाफारिनिफ्राय सफैनो हानाय थान्दै नोजोर बावनाय बिथांमोननिसिमबो हाबाफारिनि गोजोन साबायखर जासिबाय। लोगोसे
Bangga pernah bangga lagi bitangan siwan sudah dijaga oleh bangsa berturai dari sebuah kacai. Unjung itu nama. Rusabian oleh bangsa bertui kasih lebih banyak diri lebih saya. Persen kasih beda jiwa sampai dengan kondisi berapa kita dari sampai ke sekarang. Ono maju rajab saya. Singang जोंनि बेफार दायो दङ आर'जनि हाबाफारि आर'जनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आर'जनि फोजोबनाय हाबाफारि सोलिबाय थागोन ओंखायनो आर'ज हानजा बिथांखौ खालामनानै थाखाय बिथांखौ खावलायबाय
बे समाव आबुनि उदालगुरि जिल्ला हा जोंबावनाय मेथाइ बाथौलागोना जोंबावनाय मेथाइ प्रेसिडेन्ट आलारि जानो आं बारा गोसोआव गैजोबा सोलाय बाथौ बोथोरनि गाहायनि हादोरजों लोगोसे हाबाफारि होनाय गासै बिथांमोननिसिम रोजा साबायखर बावनानै मुलुग गोजोननि थाखाय आलारि फोजोंनाय हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै फसंनाय जाबाय। हा सोरखौ नोंखौ आफादगिरिजों हर आं खेबनै